सांग्रां ब्रह्मनि आगदा आखाइ बिरदाव मोसाहारिजों लोगोसे 150निबो बारा सोद्रोमाफोरा बिजेपिआव जइन जाबाय। 14 नं चिरां दुवार बिजेपि मण्डलनि बानजायनायाव दिनै बिजेपि दोलोआव जइन जायो 150निबो बारा सोद्रोमाफोरा। मोनसे समाव इउपिपिएलआव बिबान लाना खामानि मावबोनाय आरो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफखौ मदद खालामबो बिरदाव मोसाहारिमोन आरो गुबुन गुबुन दोलोबो दिनै बिजेपिआव जइन जायो जिल्ला बिजेपिनि दैदेनगिरिफोरनि नुजाथियाव। दिनैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय नैबे जोंनि 14 नं चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय जोंहा बिजेपि मण्डलनि बानजायनायाव दिनैहाय जोङो 150नि बांसिन जोङो बिजेपि दलाव दिनैहाय जोङो जगदान जाबाय। बिजेपि दलाव जगदान जानायनि खारना बेनो जे आथिखालाव भारतखौ दैदेनगासिनो दङ बिजेपि दोलोनि गेजेरजों, बिश्वगुरु नरेन्द्र मदिनि गेजेरजों आरो आसामखौ दिनैहाय जोंनि बयजोंबो मिथिजानाय गोहोगोरा सासे जोंहा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि गेजेरजों दिनैहाय आसामखौ दैदेनगासिनो दङ आरो दिनै बिटिसिआवबो जोंहा बिजेपि आरो बिपिएफ बे मोननै दोलोजों दिनैहाय एलायन्सआव सरकार खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो बिजेपि दोलोनि आदर्श आरो नीतिखौ, बिजेपि दोलोनि आदर्श आरो सान्थिखौ जोङो मोजां मोनदों। दिनै देशखौ बासायनांगौबा जोङो राष्ट्रीय दलाव थानानै जों खामानि मावनो बयबो जोङो दिनै ओंखारबोनांगोन आरो देशखौ आरो रायजोखौ, ओनसोलखौ जुदि लुखांनांगौबा दिनै राष्ट्रीय दल बे दलनि गेजेरजों दिनै निस्सय लुखांगासिनो दङ आरो फैबाय थानाय समावबो दिनैहाय नरेन्द्र मदिया मोनसे बाथ्रा बुंदों 2047 बे मायथाइसिम जाहा विकसित भारत जानो थांगासिनो दङ। भारतखौ मुलुगावनो मोनसे गोहोगोरा रायजो गायसननो बा हादोर गायसननो दिनै बिथाङा नाजाबाय थादों। दा बेनिखायनो जोङो नैबे बिजेपि दोलोनि जे आदर्श सान्थि बेखौ जोङो मोजां मोनदों। नंगौ जोङो मोनसे समाव गुबुन गुबुन हानजायाव जोङो बिबानगिरि महरै जों खामानि मावदोंमोन आरो मोनसे समाव जोङो डक्टर सांग्रां ब्रह्मजों थानानै जों खामानि मावदोंमोन। नाथाय जोंनि आदर्श सानस्रिया गोरोबलायैनि थाखाय जों दिनैहाय बिथांजों जों थांफायाखै। जों दिनै आलादायै मोनसे थांखि आरो नोजोर लानानै जों बिजेपि दोलोआव जोङो जगदान जाबाय आरो आसा खालामो फैबाय थानाय समाव निस्सय जोङो बिजेपि दोलोखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन, साबसिननिफ्राय हामसिन आरो रायजोफोरजों खाथियाव थानानै जोङो निस्सय जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाखौ सिबिनो जों ओंखारबोदों। बे ओनसोलखौ लुखांनायाव निस्सय जोंहाबो आगानसे जोङो निस्सय दावगाहोनो हानांगोन। जोङो बे चिरां जिल्लानि सिङाव जोङो थानानै चिरां जिल्लाखौ जोङो मोनसे गोजौ थाखोसिम लांनो थाखाय जों नाजादों आरो फैबाय थानाय समाव आसामखौ जेरैबायदि भारतनि मोनबा रायजोनि गेजेराव गोहोगोरा रायजो महरै गायसननाय सिमां नुदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों निस्सय मदद आरो हेफाजाब खालामनो थाखाय जों दिनै ओंखारबोदों। राजखान्थिया पार्मानेन्ट नङा, राजखान्थिया बयनिबो थाखाय अरायथा नङा। दा राजखान्थियाव थानानै जोङो मोनसे समाव एखेलगे जोङो दंलायोमोन, नाथाय जोंनि आदर्श सानस्रिया गोरोबलायैनि थाखाय जों दिनै आलादा आलादा निस्सय जानो गोनां जादों आरो जों आसा खालामो बिथाङाबो जे दोलोआव थांदों बिथाङाबो फैबाय थानाय समाव गावनि जे मावनो लानाय जे आदर्श सानस्रि बियो जाफुंसार जाथों आरो जोंबो बिजेपि दोलोआव थानानै दिनै बिजेपिनि आदर्श सानस्रिखौ गोबाथाबनानै जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव जोङो बिजेपि दोलोखौ जोङो गोख्रोंसिन खालामनो हायो, बिनि थाखाय निस्सय जोङो नाजागोन आरो बिनि थाखाय जों जेब्लाबो अहरह खामानि मावगोन।